Okay, remember what I told you. Be your own boss, love yourself, get up and dance, level up. टपाटप मालूम ना कैसा लेते फिर टपाटप अभी बता था भाई Baksa Dist ni Sengra जों नुनायाव इसे आसोलखा नाथाय हिप हप रेप खालामो जोंबो इसे दा नों हा मिनिना था रल मोनसे बानाय नों बोनानै ला बीट अन भाइब्स नों लाबायल' था खोना होगोन फार्स आं बिरबायल' था नों बिरबायल' था खोमाहो वर्ड्सफोरखौ बुजिना लादोना गोदानै फैदों कमेन्ट नों होदोना मानोना लाबोगोन एभ्रि ट्रेक नङा आं ब्रेक गैखाया मिउजिकनि लामायाव थायो आं गोजावना हिप हपनि रायजोआव नांथ'आ संसारखौ दानो आं जाथ'आ लाथ'आ जि दं बेजोंनो थागोन आं खुस साइलेन्स एक्सेप्टेड आं खालामगोन पुस नुनायाव ugly character not loose आं फैबाय गासैबो जाबाय माथो फुस बहादों नोंसोरो ey bra beat on नोंसोरबो फै bro Bodo Hiphop growing publics are like growing नोंसोरबो नाजादो ey bro don't wait motherfucking time फैदो नों जाफादो लोगोसे line ल'खौनो खालामदो नोङो refine अब्लासो बुं नों this is my time man पेडला दै बथलखौ हरदो ब्रा बखि लांलायदो Okay, let's continue man नों जाय केपि भाई आं जाय सिकर ओरैबायदि बुंग्रा दं जों जेन साकर इउज दा खालाम नों आजों हाथर गोदान लाबोगोन है एसे सापर्ट नागिरा फेक वाला फेम आं नेगेटिभ भाइब्सफोरा स्प्रेड नों दा खाम गासैबो बर'नि फिसा सोरबाफोर हेटारसा नायदोबा हरदो नों दिसा बुंनानै मिसा जेबोथ' मोनखाया जिबौजों मालाबो मोसाया थाखाया ब्रा नों मिथिखागोन आंनिखौ लाखाया मानोना हेटारसा लामाखौ दिन्थिनो हाखाया हरजाया ब्र बेसेबां खामनो नों हेड गावबागाव जालांगोन नोंनिनो लेट लाइफखौ नों दा खालाम मालाबो फेड नङाबा जालांगोन एक्सपायरि डेट गावबागाव नाय जाना दं हाय नों माबाफोर रोङाबा गुबुनखौ सों नों सानो गावखौनो गासिबो मिथिगौ अब्ला नों मानोथो बादुला दिन्थिदो माने नों हाखाया ब्र बेखायनो साउटिं लाइक र नों दिहुनदो फ्ल जानानै दिन्थिदो ग्र ey हाँ हिलाते बेटे तुम लोग को लेता है गप्पा गप लेता है बराबर